साराया दुंबाय अमा बेदरजों टमेट' संगोन थावा दुंबाय सामब्रामा एवनाया हालदै हरबाय अमा बेदरानो एवनानै लाखाबाय संख्रि हालदै होनानै सामब्राम गुफुर हाइजें मिट मस्ला गुरा एसे होबाय बानलु गुन्दै एसे थारुनजों अमा बेदर दै सारस्रो एवबाय एसे दै होबावनोसै बेदरखौ रुखादोंबो दैखौ एसे होबाय बे दै रानबानो टमेट' होबाय फोमोनसिगोन टमेट' होनोसै नो अमा बेदर गोरान बोथोर थांबायना ओंखायनो बांद्राय मिल मिलबो जायाबो जानो हासिगौ नै बिराद मोजां मोनबाय मोननाया टमेट'आ मोनजोब्बाय नै दसे दोनबावनानै दुन्दिया होनानै खांनोसै मोजां मोनबाय थारुनजों अमा बेदर गोरान बरिया मोनबायनो दुन्दिया होनोसै बांद्राय गेब्लेहोबा गोथाव मोना जों एसे गथा दोनो बरिया जाखाबाय मोनबाय बेदरा दुन्दिया होबाय हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि डिशआनो जाहैबाय अमाजों टमेट'जों ग्रेभि ओमफ्राय नैबे थारुनजों अमा गोरान दे बिदिबा आं जानोसै थेंक यू गॉड फॉर द फूड एंड फॉर एवरीथिंग थारुनजों स्टार्ट खालामसै राइजफोरनि ग्रेभिखौबो लुफाखानोसै वाव
Wow, delicious gravy. Thank you guys. Video ko मोजां मोनबायबा like खालामदो, share खालामदो, subscribe खालामदो. Thank you.